रामचंद्र घाट लामा स्ट्रीट केंद्र चेयरमैन kaham to chin em mong te bo jol jolong mi tong do satu jol jolong mana nó phải đau vào rồi cái ra dương phải số tây sao bảo cái lại cái সবাই মানে খুশি হইব আর কি মনে থাকবো একটা স্মরণীয় থাকবো তোমারও একটা স্মরণীয় থাকবো প্রেসিডেন্ট বেলে বেলেকে হামবাই তিনি 10 তারিখ নভেম্বর কাইसा लाइबुमानि सालाहायनो जों नुनाय তিনি रामचंद्र घाट जे नेशनल हाईवे तंगमानि अ लामा किनारो तिनि निचिमी और सोलार लाइट काइजाकसिनाय पूरा रामचंद्र घाट जे हाईवे तंगमानि आसक जराती खेनो और सोलार लाइट जों काइनान बागोंफ्रा ट्रेडारनि हयतो जों 200 सेंक्शन मांखा आबुनि बागै ट्रेडारनि तिनि जनरल मैनेजर महानंद बाबू ताई स्वराज देव बर्मान ब्ले ब्लेके हामबाय मारिबो बरंनि चुबासु एवं बरंनि याक हेमंगमा बाय जों 200 सोलार लाइट तिनि रामचंद्र घाटनि रूट साइट विशेषकै नेशनल हाईवे काइनान मांखा शुद्ध नेशनल हाईवे सिमिया और गोबां गामियाम सायो बाजारावबो जों 200 सोलार लाइट न काली फुजा नागिनो काइनानि बागै जों साइटगै दंगो एकाकाय तिनि जों मन चेंगै रिखा जों ब्लेके न खाटुंगो जे जों सालकलक मा अ लामारग आन्द्रा गुन्दा तैखायसिन बर हिम तंलायमानि तिनि अ लामारग तिनि लाइट बाय थायो तिनि जों सासा उंसेनाय जों नायो और थिनांगो जों अ लामा तिनि जे रामचंद्र घाट म पाइ थांमाने यागुलखायनो और वेलकाम टू रामचंद्र घाट तिनि कायसा और साइन बोर्ड दंनाय और तिनि फरकसा बुखक जिगनि स्टेचु बो जों आसुरि खुलुमा जोंखौ होय जों लामसंनाय तिनि रामचंद्र घाट अमते याहायखायनो गोबां मा थायो नेक्स्ट इयर बो जों तेबो खायनाय एकाकाय जों और अमनो कारि बचिनि प्रोजेक्ट दंगो ठीक अ ताबो बरमुरा जे हासक कला और कायसा व्यू पॉइंट खायनायनि बागै सालकिसे बिनि बिसिंगन और ताबो इंजिनियर फायनाय बरंनो साजाका एवं अमनो ताकलाय नेक्स्ट फाइनेंशियल इयर बिसिंगन जोंखौ खायनाय ते आनि एमएलए फान्डनि बो एक अंश रिवै जों और व्यू पॉइंट खायनाय और कायसा पिकनिक स्पॉट दंनाय ते और बेराय जांनाय जागा खायरिनाय फटो बुजांनाय जागा खायरिनाय और मार्केट बताना ऑलरेडी मार्केट बसेंच नुई तंग और 10टा मार्केट नाय और वुमेन्स मार्केट बो कासे जों खायदेन बगै चाइतो गय तंग आनि ओ एलाकानि गयामुनि बिसिनि एलाकानि न खबै गोबां जागानि बेकार चारारक और बानिया खाय बरक चलिमानथुन बिनि नुखुंना गाहाम खायमानथुन जोंमन नायो एका आबुनि बागैनो तुरुक तुरुक खाय जोंमन जों सासा खायमानि बिसिङाव हाईवेआव जाते लुकुरक जेसा हाकचाल बरक फाइब और स्राबसा बथागै लेनावै नाय थांमानानि अबनि बागै एवं हासकनि जे नायथक आबनो फुनुंनानि बागैनो जों और व्यू पॉइंट खायना बथां दङ एकाय जों ब्लायखेनो खातुङो तिनि सोलार लाइट तिनि चिमकाय जाका सारिंनि चिमकाय नर लाइट जों सासाखाय उंसिनाय एकाय तिनि चिनि और फाइमान जाका गोबां मा चिनि सोशल वर्कार चिनि रूप दङ चिनि इन्द्र बाबू दङ चिनि एन्ड्रु दङ ताई चिनि विक्रम बाबू संग चिनि अरुण बाबू संग चिनि अलेन बाबू संग तमिला संग चिनि गयामुनि चेयरमैन बीसी चेयरमैन संग खबै गोबां मा आमथेने लुकुरक दङ एको ताबो काय जागै तंखा चिनम ब्लायखेनो नायथगान होनना आं खाख्लायो हामबाय।